हेलो लोगोफोर गासिखौबो आंनि चेनेलनिफ्राय गासिखौबो बराय हरबाय। ओमफ्राय माने दायो आङो माने दस्रा माने सापात बागानाव दंफैयो आरो। ओमफ्राय सापात बागानाव मानो फैदों नोंथांमोना माने दा दसे उनाव मिथिगोन। माने मोननैसो आइटेम अनलाइन खालामनाय दं, माने बेखौ आनबक्सिं खालामनो माने आङो दंफैयो आरो। ओमफ्राय आंजों लोगोसे माखासे लोगोफोरबो दंफैयो। ओमफ्राय दा माने दिनैनि भिडिअ माने इन्टारेस्टिं जागोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना माने जोबजासिमल' नायलां, होमबानो माने इन्टारेस्ट मोनगोन। ओमफ्राय दाना फैदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। नै लोगोफोर माने दिनैनि आनबक्सिंआ एकदम आलादा रोखोमनि आरो ना, मना लानासो माने आनबक्सिं खालामनो फैखादों। ओमफ्राय मा मा दं नोंथांमोना दसे उनाव नुगोन आरो। ओमफ्राय फैदो दानि आनबक्सिं खालामनानै होलांसै। आच्छा, ओमफ्राय नायदो नोंथांमोना मा मा दं। ओमफ्राय माने माखासे माबा माबि दं आरो ना। र'लै एसे सेन्देलखौ खुनांगोन ना। आच्छा लोगोफोर, एसे माने बागाननि गेजेराव आनबक्सिं खालामनायनि मजाया एसे आलादा जायो। ओमफ्राय बेयाव माबा माबि दंलै, बेखौ र' साइडआव दोननांगोन। बेखौ नुग्रोबा माने नोंथांमोना दा जानो लुगैगोन सोरबा सोरबा। ओमफ्राय बिदि दं, बेफोरखौ माने दा उनाव देखायगोन आरो ना। नोंथांमोना नायलांबाय था, माने माबा माबि बुस्थुलै बेफोरो बारा खोन्थाजाथ'वा दा। ओमफ्राय लोगोफोर फार्स्टआव नोंथांमोना नायनो हागोन मा मा दं। ओमफ्राय माने बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना, माने ब्लगिंनि थाखाय फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरो। ओमफ्राय ट्राइपड बेसेना बारा नङा, आं दाख्लै माने दिवालियाव धामाका अफार समावनो लानायमोन। ओमफ्राय दिनैसो आनबक्सिं खालामनो सम मोन्दों आरो ना। ओमफ्राय दा लोगोफोर माने नायदो माबायदि, आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। नै बेबायदि आरो। ओमफ्राय बापरे स्प्रिं आरो ना बेयो, नै माने नायदो। बिदि मारिबाय, मारिनायनि उनाव माने बेयाव मबाइलखौ होनानै हरलाय, मबाइला गंसे। ओमफ्राय माने मबाइलखौ बेयाव बिदि होगोन आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दा बिदि होबाय नालाय, होनायनि उनाव माने मा सिस्टेमाव खालामनो बेफोरबायदि लाजागोन। ओमफ्राय दा खिथु उनावबो माने लाजायो आरो। बियो माने फेदेमलाबायना जेरै मेरै लानो हायो आरो ना, नोंथांनि गोसो बायदि माने बेयो आरो। ओमफ्राय प्राइसखौथ' नोंथांमोना फ्लिपकार्टआव अनलाइनाव नायबा नुगोन, माने बारा बुरजा नङा आरो। माबाल' लादोंमोन, 300 थाइब्रैल' लादोंलै लोगोफोर। ट्राइपॉड है दोस्तों, देख लीजिए आप भी। वो ब्लॉगिंग के लिए ऑर्डर किया था, अच्छा है ना। कमेंट करने के लिए ना भूले। और है, और क्या चीज़ है अभी दिखाऊंगा आप लोगों को। दाना गुबुन मोनसे नायदोलाय लोगोफोर। ये है वायरलेस माइक, ब्लॉगिंग के लिए मैंने ऑर्डर किया था। माने ब्लगिंनि थाखाय अर्डार खालामदों आरो ना लोगोफोर। प्राइसआ ब्लुटुथ, बारा माने एसेबां दाम नङा आरो। ओमफ्राय बेखौ माने 3000 नामा बेहा प्राइसआ। ओमफ्राय आङो माने 666 अर्डार खालामदों आरो। नै बेबायदि। ओमफ्राय नायदो नोंथांमोना माने बिदि आरो बेयो, बिदि आरो। ओमफ्राय माने नैयाव बिदि सोबाय, सोनायनि उनाव माने नैबे अन बटन आरो, बेखौ अन खालामबाय। ओमफ्राय अन खालामनायनि उनाव बेयाव ब्लु लाइट फैखायो। ओमफ्राय बेयावबो माने अन खालामनांगौ आरो बेयावबो बेखौ। ओमफ्राय माने बेखौ नायदो नोंथांमोना, नै बेबायदि वायरलेस जाबाय दा। ओमफ्राय माने बेयाव रेलाबाय आरो। ओमफ्राय बिदि लादो, माने लानानै नोंथांमोना माने अबाव थाङो ब्लग, हेल' गाइस माबा माबि होनलायदो आरो ना, फानि मा खालामो बिदि आरो। ओमफ्राय बे मोनसेखौ आं खालामदों। ओमफ्राय आरो दंबावो माने फिसा फेनला आरो बिदिनो, माथो होनबावनो आरो। नांगौ जानाय नांगौ जायो नालाय, ना मा होनो। नोंबो ओरै फैब्रा, एसे ओरै जिरायफै। नै जोंना बिथांबो दङ आनबक्सिं खालामनाया, नै एसे लानानै नोंबो। ओमफ्राय नैबे जाहैबाय हेलमेटाव लाग्रा, हेलमेट एक्सेसरिसनि बियो। ब्लगिंफोर लानो माने मालाबा केमेरा सेटआप खालामनो नांगौ आरो बेखौबो। ओमफ्राय बियो माने गरसे बबाव थाखोब्रा। आच्छा, बियो बेबायदि आरो। ओमफ्राय बेखौ बिदि सोबाय दा। सोनायनि उनाव माने बिदि मारिगोन आरो ना लोगोफोर। मारिनायनि उनाव हेलमेटथ' गैया जाहैबाय नालाय, माने ओरै लानानै हेल' गाइस होनो हासिगोन आरो ना। माने अबावबाफोर थांबा लामा सामायाव दिन्थिनो हासिगोन बियो, बे बुस्थु आरो बियो। ओमफ्राय मोनसे माने आं पार्सनेल इउज खालामनो माने हेलमेटनि थाखाय मालाबा नांगौ जायोना, फन सन रिसिभ खालामनो माने बहुत डिस्टार्ब। ओंखायनो माने खालामदों आरो ना। नोंथांमोना नायदोखौबो मा बुस्थु बियो। नैबे माने बटनि लोगोफोर, बटनि ब्लुटुथ इयारफन खोमायाव लाग्रा, माने मोजां बेबो क्वालिटिया। खिन्थु दामा एसे बारा दै, बेहा 999 लादों बियो, माने 1000सो जानो थाइसेल' खम।
अनलाइनावनो लानाय गोजा आरो बेफोरो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि आनबक्सिं भिडिअ'आथ' माने बेखिनियानो आरोना आनबक्सिं खालामनाया ओमफ्राय दा माने नोंथांमोना नायलांबाय थादो आरो माखासे दंबावो माने आनबक्सिंथ' गैला माबा माबि दं आरोना दा नोंथांमोना नुगोन ना मा होनो आदसा नों मादि मोनदों बे बुस्थुखौ मोजाङानो माबायदि लागोन नों देलाय लानानैलाय जाहैबाय मबाइल लागायसिगोन जोंना बिथाङाबो माने एसे प्रेक्टिस खालामदों आरोना लोगोफोर माने देनां लासै लासै बानायनांगोन ना बिदि आरो ओरै जासिगोन आरो ओरै जासिगोन आरो ओमफ्राय माने बेयाव लोगोफोर एकदम दंफांफ्राव माने नै आं खोन्थानोसै नोंथांमोना नाय माने ओरैजाय रिल्स थिल्सबो खालामनो हागोन आरो ना ओरैजायबो दोननानै माने ओरैजाय दोननानै माने मोसालाबायनो हागोन आरो ना ओरै बादल बरसा होननो हागोन ओमफ्राय दुगाबो जेनेबा जों ओरै थाबायलांगोन आरो ना दुगा हागोन आरो नोंथांमोना माने माबायदि सिस्टेमाव खालामो माने बेबायदि आरो ओमफ्राय आरो औ गासिबो हाजोबो ना ओमफ्राय माबायदि मोनदों नोङो बुस्थुआथ' मोजाङानो आदसा फानि खालामनांगोन ना खामानि होगोन ब्लगिंआव आदसा जागोन माने औ जागोन ओमफ्राय लोगोफोर माने आखाइ माने फायखनला बायनो हायोलै ओरैजाय आखाइयाव जायालै र' माबा र' बैयाव देखायनोसै दे आं नोंथांमोननो ओमफ्राय देलाय कैमरामैन फोकस करो उधर थाईलैंड से लेके आया है ना कैमरामैन को अभी कैसा कैप्चर कर रहा है आप लोग ने देखेगा बाद में अभी उसको ऐसा सेटअप करेगा फिर आप जो करना चाहता है कर सकता है ऐसा है बहुत बढ़िया है दोस्तों आप लोग भी परचेस कर सकता है कमाल का है बहुत बढ़िया का माल है ओमफ्राय लोगोफोरनो गुबुन मोनसे लकेशनाव मोनफैबाय ये दूसरा लोकेशन है दोस्तों वहाँ पे बहुत अच्छा है फोटो कैप्चर करने के लिए ओमफ्राय माने फट'शुट खालामनो मोजां आरो ना लोगोफोर बे जायगाया माने गोबां मानसिफ्रा माने फट'शुट खालामफैयो माने मोजां आरो नोंथांमोना नायनो हागोन माने नै ओरैजाय आरो ओमफ्राय नै सोरगिदिं माने बिथिंजाय आरो फट'शुट लानो माने मोजां ओमफ्राय ओरैबो नायनो हागोन फट'शुटनि थाखाय आरो ना बेफोरो ओइ नै जल' सासेया जोंना एसे मेंबाय खोमा जिरायनानै दं मेंबाय नामा नोंहा मेङाखै आदसा ओमफ्राय ओरैजाय फट'शुटनि थाखाय बिराद मोजां आरो ना ओमफ्राय नै लोगोफोर बिथिं माने बिराद मोजां मोनाबिलि टाइमाव माने फट'शुट खालामनो बिराद इन्ट्रेस्ट आरो नै जोंना बिथाङा फट'शुट लानो मालाय ट्राइपड लालायना होलांथारदों आरो बियो बेलाय औ माने बेबायदि फट'शुटफोर लानो मोजां आरो ना नोंथांमोनहा फैनो हागोन बारा एसेबां गोजानाव नङा जायगाया जोंनि माजबाटआवनो दङ माजबाटनि बै बेटिबारियाव आरो बेटिबारि टि गार्डेन बेयावनो दङ फाइनालि लोगोफोर माने बेयो गुबुन मोनसे लकेसन ओमफ्राय दा माने जाग्राखौथ' जोङो मा खालामनो आरो उपाय गैया मनायावसो लाना बेरायो नालाय ओमफ्राय माने जानोसै आरो दा नै लोगोफोर बिदै दं ओमफ्राय तेरि मेरि नैबे मेथाइया ओमफ्रायथ' बायनाय नङामोनलै बियो लामायाव मोनबोनायसो गाइसफोर लामायाव मोनबोनाय आरोना जानांगोन होनबाबो माने जों ओमफ्राय एसे पानि खालामबाय थाब्रा नोङो ओरै खालामबाय थाब्रा दुगानो ओमफ्राय लोगोफोर माने दिनैनि भिडिअ'आथ' बेनोमोन आनबक्सिं भिडिअ'मोन ओमफ्राय माने नोंथांमोननो दिन्थिबाय मा मुवा बेसादफोरखौ आनबक्सिं खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाबो माने मालाबा जुदि फैनो गोसोब्ला बेरायफैनो हागोन बिटिबारियावनो बियो माजबाटनि माने जायगाफोरा मोजां आरो फट'शुटफोर लाफैनो हागोन माने सिनारिफ्रा मोजां दं नोंथांमोना जास्ट माने टाइम पास खालामनो मोजां आरो ना बेखायनो माने दसे फैनानै नोंथांमोननो माने भिडिअ खालामनानै शेयार खालामना होबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आसा खालामबावदों माने नायनानै मोजां मोनदोंब्ला बयबो चेनेलखौ माने लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन आरो माने गोसो गोथारै माने बयबो कमेन्टखौ ओरै लिरना हरगोन आरो ना ओमफ्राय औ ओमफ्राय जोंहा नै सानै दंफैयो ओमफ्राय बिसोर माबा होनगोन नामा एसे सोंनि र' ओमफ्राय माबायदि मोनदों जायगाखौ जायगाया मोजां बयबो आदसा फट'शुट खालामनोबा माबाफोर ओरैनो रिलफोर बानायनो मोजां आरो ना बयबो फैयो ओमफ्राय लास्टआव माबा होनगोन नामा बयबो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव आदसा लाइक कमेन्ट शेयार जागोन थारमाने बयबो बिदिनो सापर्ट खालाम आसा खालामदों खालामलांबाय थागोन ओमफ्राय औ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला होमबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआ थाबैनो फैगोन नेनानै था
ओमफ्राय दिनै बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर सभी लोग को आज के लिए इतना ही बाय बाय